Hello, hello. Hello, everyone. Hello. Hello, guys. Hello. नोंथांमोन आं दिनै मोनसे आं लाइभ फैनो नागिराखैमोन दिनै आं बाट लाइभ फैनो गोनां जाबाय नै नोंथांमोना आंखौ ब्लेम खालामनायनि सिगां आं दिनै नोंथांमोनखौ मोनसे क्लेरिफिकेसन होनो होननानै फैबाय आं लाइभ फैनो होनना सानाखैमोन नोंथांमोन बाट आं दिनै नोंथांमोननि कमेन्टफोरखौबो फरायजोबनो हानाय नङा बाट आं मोनसे क्लेरिफिकेसन होनो होननानैसो आङो दिनै लाइभ फैनाय जाबाय नोंथांमोना आंखौ ब्लेम होनायनि सिगां आंनि बाथ्राखौ खोथाखौ नोंथांमोना खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय मानो होनोब्ला दा बावैसो मोनसे जितु लाइभ भिडिअ जितु आं गेमस्रिजों आंजों जितु लाइभ भिडिअ मोनसे फैदोंमोन बे भिडिअआ ओरैबायदि भाइरेल जालांगोन आंबो मिन्थियाखैमोन नोंथांमोन मानो होनोब्ला आङो जास्ट बे मोनसे इमान गिदिर मोनसे सिम्पोल मोनसे ज'क्ससोमोन बियो ज'क्स अपार्ट बे ज'कआव आंबो मिनिफ्लांबाय दा मिनिफ्लांबायखौनो होनांसिगोन नोंथांमोन मानो होनब्ला बे मिनिफ्लांनायनि थाखायनो दिनै इसेबां नोंथांमोना आंखौ गोबां रोखोमनि खोथा कमेन्ट लिरहरबाय नेगेटिभ कमेन्ट लिरहरबाय जाय दिनै आङो मालाबाबो आङो नेगेटिभ कमेन्ट मोनफेराखैमोन नोंथांमोना आंखौ प्लिज गाज्रि बाथ्रा गाज्रि राव दा होन मानो होनब्ला आं मालाबाबो रावनिबो जानानै रावनिबो पार्सनेल मेटाराव आं हाबनानै रावनिबो जानानै आङो रावखौबो हार्ट मेन्टेलि बा हार्ट खालामगोन होननानै आङो रावखौबो इनसाल्ट खालामनानै मिनिनायखौ नोंथांमोना बेखौ गोरोन्थि दा सान आङो जास्ट ज'क्सनि सायावसो मिनिदोंमोन खिन्थु बे ज'क्स साधारन मोनसे ज'क्सआ एसेबां गिदिर इस्यु जालांगोन आं मालाबाबो बेखौ सानाखैमोन आं पार्सनेलि सोरनिबा आङो पार्सनेल मेटाराव आङो हाबनो थाङा आङो गेमस्रि आंखौ लेंहरदोंमोन मानि थाखाय बेहाबो जिहेतु जिडि प्रडाक्शन दंखायो आरो आंबो सासे प्रफेशनेल सिंगार दा सिंगारा आङो थांदोंमोन मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव जोङो डिसकास खालामनो होननानैसो गावनि चेनेलनिफ्राय बियो जिडि प्रडाक्शनाव आगारगोन होननायखायसो आङो बेनाव थांनाय जादोंमोन बेयावनो बिबो लाइभ फैबाय बिथाङाबो स' लाइभ फैनायाव सोरबा बिदि रेन्डमलि कुवेसन खालामबाय स' कुवेसन खालामनायाव बेबो माबा मोनसे जक बुंनायाव आंबो मिनिफ्लांबाय आं मिनिफ्लांनायखौनो बुंनांसिगोन मानो होनब्ला बे मिनिफ्लांनायनि थाखायनो एसेबां गिदिर इस्यु जालांबाय बाट आइ स्वेर गड प्रमिस आङो रावखौबो रावनिबो जानानै रावनिबो पार्सनेल मेटार जानानै आं रावनिथिंबो आङो हार्ट खालामाखै रावखौबो आं इनसाल्ट खालामाखै आङो जास्ट मिनिदोंमोन आरो मिनिफ्लांदोंमोन आखाइ खबफ्लांदोंमोन बाट आं रावखौबो आङो पार्सनेलि आङो हार्ट खालामाखै रावखौबो इनसाल्ट खालामाखै आंखौ बेबायदि पार्सनेल मेटाराव आंखौ इनभल्भ खालामनो नाङामोन हाइ फाइ होदोंमोन बाट बे जक्स नालाय बेखायनो आङो बेहाबो आखाइखौ बिदि होनायखाय आंबो आखाइखौ बिदि होफ्लांबायखौनो बुंनांसिगोन दा मानो होनोब्ला इयो एसेबां गिदिर इस्यु जालांबाय आं थेवबो नोंथांमोना जुदि आंखौ गोरोन्थि जादों होनना सानोब्ला आं नोंथांमोननि सेराव निमाहा बिनाय थाबाय नाथाय आं गोरोन्थि जाबाय होनना दासो मिन्थिबाय गोबाङानो आंखौ आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय आंखौ फन हरबाय जे गिताश्री नोंनि नामा मानो बिदि फैनांगौ बेबायदि मानो फैनांगौ बिदि होननानै आंखौ गोबाङानो गोबां नेगेटिभ कमेन्ट आंखौ बुंहरदों आं बिनि थाखाय सानबाय नोंथांमोनखौ मोनसे क्लेरिफिकेसन आङो लाना फैनोसै मानो होनोब्ला नोंथांमोना आंखौ गोरोन्थि सानबाय थागोन नोंथांमोना आंखौ एसेबां अनो एसेबां आंखौ अनबोदों आंखौ सिंगार आंखौ नोंथांमोना बर'नि गेजेराव सासे टप
नाम्बाराव लाखिदों आं बे फोथायनायखौ मालाबाबो आङो नोंथांमोननिफ्राय फोथाय खेबस' खालामा आं गोबां खामानि मावनो दं आंनि मेथाइ खननायनि आंनि जितु लाइफ जार्नि आं बेजोंनो आङो थांनो नागिरदों आं मालायनि लाइफखौ रावखौबो आङो जक खालामाखै रावखौबो आङो पार्सनेलि आङो हार्ट खालामाखै आं जास्ट जकनि सायाव मिनिदोंमोन जकनि सायाव बयबो मिनिखायो नङा होमब्ला बिदिनो जकनि सायावसो आं मिनिदोंमोन बाट आं पार्सनेल जानानै आङो रावखौबो आं हार्ट खालामाखै रावखौबो आं इनसाल्ट खालामाखै आंखौबो बेबायदि पार्सनेल मेटाराव आंखौ इनभल्भ खालामनो नाङामोन आरो आं अरायबो नोंथांमोननि अननायखौ आङो लाबाय थागोन बिदिनो आङो मालाबाबो आङो फोथाय खेबस' खालामा नोंथांमोना जेरैबायदि आंखौ एसेबां गोजौआव दोनो आं बेबायदिनो आङो आंनि गोबां खामानि आङो मावलांबाय थागोन आरो आङो थाबैनो आं बुंबाय थांनो हागौ मानो होनब्ला बेनिफ्राय मोनसे मेथाइ खननायनि थाखाय आङो अफार मोननो हागौ आं रायलायबाय थादों स' नायनोसै बेसेबां आवगायो नोंथांमोना आंखौ अनबाय थागोन सापर्ट खालामबाय थागोन होननानै आङो आसा खालामबाय नाथाय प्लिज नोंथांमोन आंखौ नेगेटिभ कमेन्ट होनायखौ नोंथांमोना स्टप खालामदो आङो हाबफ्लांबाय माने आङो बोरैबा थांनानै बेयावबो आं मिनिफ्लांनाय होननानै बुंनांसिगोन मोनसे जकनि थाखायनो एसेबां गिदिर मोनसे इस्यु जालांगोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन आरो आंखौ बेबायदि पार्सनेल मेटाराव आंखौ सोनो नांलामोन आरो इनभल्भ खालामनो नांलामोन मानो होनबा बे मोनसे साधारन मोनसे जकसोमोन बे जकखौ आङो मिनिफ्लांबाय होननानैनो बुंनांसिगोन आं बार बुङो बे जकसोमोन आरो जेबो नङामोन थेवबो नोंथांमोना जुदि गाज्रि मोनबायब्ला गोरोन्थिथ' जाबायखौनो होनांसिगोन बे मिनिफ्लांनायानो आंनि बुहुत गिदिर गोरोन्थि जाहैबाय बेनि थाखाय आङो गोरोन्थि जाबाय होननायखौनो आङो सानना लांबाय आङो गावखौनो उन्दै होननानै सानना लाबाय बेखौनो नोंथांमोननि गेजेराव आङो निमाहा बिनाय जाबाय आरो आङो जास्ट गेम्स थांदोंमोन मिउजिक भिडिअ'नि डिसकास खालामनो होननानैसो थांदोंमोन आङो बाट आंहा बेलेग एख' इन्टेन्सन गैयामोन सोरखौबा हार्ट खालामनायनि सोरखौबा इनसाल्ट खालामनायनि आं रावनिबो पार्सनेल मेटाराव हाबा आरो रावनिबो पार्सनेल मेटार जानानै आङो बाथ्रा बुङा आङो आदा जेम्सखौबो बुंहरबाय आदा जेम्स नोंथाङा आंखौ गुबुन साननो नाङा आङो जिहेथु आङो नोंथांनि जानानै आङो नों आदानि जानानै आं आदाखौनो बुंहरबाय आदा जेम्स आं नों आदानि जानानै आङो जेबो बिदि इनसाल्ट खालामनाय आङो बुङाखैमोन आरो बुङाबो मालाबाबो आंखौ नोंथांमोना बेबायदि नेगेटिभ दा सान आं गावनि खामानि मावलांनांगौ आङो जिहेथु सिंगार आंहा न'खर आंनि आइ आफायाबो सासे गिदिर आर्टिस्ट आङो अरायबो आं गावनि खामानिखौनो आङो फुजिलांगोन आंनि गावनि खामानि जिथु मेथाइ खननाय बेजोंनो आङो सिबिलांगोन अरायबो आरो जिहेतु इयुन जोलैफोरा आंखौ फल' खालामो सासे आंबायदि सिंगार जानो लुगैयो स' बिदिनो आङो इयुन जोलैफोरखौबो आङो फोरोंलांगोन नोंथांमोनाबो आंखौ नेगेटिभ दा सानदोंसै